खनजाबि सवालि अखा बोथोरनि जोंहा बेरायनो थांसै माजों आंजों न'आवलाय बेसे थाबाय थानो ना न' खाथियाव थांनोसै लोगोआहाय मालाय बाजाराव थांनानै मा लाना फैखो फुजानि बेखौ नायनो थांसै जोंफोराथ' खाफाल गाज्रि फुजानि दख'नाबो मोनाखै सदाखौ बेखौ नायनो थांसै मा लाबोखो लोगोआ थांनानैहाय नायना फैनोसै आरो नै मालायफोरासो फुजानि दख'ना गोदान बायना लाबोसोदो मोजां नुदोंना नोङा होमबा मबाइलाव कारासिन नुयो आरो मालायफोरासो जोंफोरासो खाफाल गैयाहाय ना बायनो हानाय साबथारा दे मालाय दख'नालाय फालिलाय सेन्देललाय फुजायाव गाननो बायखासोबाय मालाय नै एसे गद्रेसाव सोना दोनबाय मालाय समायसोयोहाय फुजा नुवाखै दख'नानि मालिकआनो इसो ओमफ्राय सोरबायासो गानगासिनो सोरबा गैजा रोङाहाय सुथि दख'ना बायनो फैसा गैया जोंहा सोरबाफोर दाहार हरबायमोन देन दाहार नालाय फ्रियावसो नांगौ दाहारबा मारिफिननांगोन ना नायनि र' मालायफोरनि लाबोनायखौ नायाबा उपाय गैला आखा थासिगोन खोमा आरो एबार खानाय बोसोदो दख'ना लाबोसोदो गस्ला मायबा मायबि सेन्देल मालायफोरा जोंफोरानो खानायबो बोनो मोना खानाया आंना अरिजिनेलखासो एकदमबारे जन्मनिफ्रायनो इदिखा आरो समायदोना समायमारदो देलायाव समायगोमब्रा फुजायाव थांबाना ओंखारबा दाबो समायखादों मोजां नुथ' आरो हौवाफोरा देलायनायनि हाबदा फुजाफोरा बुलायसिबाय थायो इसना बिमाफोरा देलायदों फिसाफोरा बुलायनाय A few moments later. बन्द खालामनो जायो मोनला दिवालीनि साजायखाबाय माबायदि फैदोथाय समायथारगोन ना आंजो आगेसिनो खालाला नायनि रेड कलर दख'ना गाननानै वाव सनाखौ मोजां नुवाखैदां बारा खोमाया सालायदों माथो गानथारि मा सनायालाय बांगालफोरनि बायदि देलायबा समायगोन दा देलायाखै आङो नेचारेल मबाइलावबो गुफुरसो नुहुरो फाग्लासो
ना मोगथाङावसो इदिनोखा मिथिला Oh my god! Wow! rwngga bisa गेलेगासिनो रंगोना रंगाफोरालाय क्वालिटिफोरालाय समायना समायना बांगालि बायदिसो नुबाय खोमा आं खानाय गारलायनो र'सो सिख्ला बायदि दुर्गा फुजायाव गाननो अर्डार होदोंमोन आं